दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हान्जाया सुप्रिम कर्ट अफ इण्डिया, बेयाव जोङो जोंनि सिनियर एडभकेट आरो बिथांमोननि टिमजों जोङो सावरायफैदों। खारन आसामाव दायो डिलिमिटेसन जि खामानि, बे सोलिगासिनो दङ, समस्ति दाफामनाय पार्लियामेन्ट आरो एसेमब्लिनि। आरो इलेक्सन कमिसन अफ इण्डिया जि हाबाफारिखौ मावबाय थादों, दाख्लैबावै 27 मार्च 2023आव जोङो अलरेडि बिथांमोननो मेम'रेन्डाम साबमिट खालामबाय। आरो बेबायदियैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै आरो बड'लेण्डआव थानाय ट्राइबेलनि जानानै जोङो सुप्रिम कर्ट अफ इण्डियानिसिम मोनसे डाइरेक्सन नागिरनानै जोङो पिटिसन बा इन्टारल'कुटरि एप्लिकेसन जोङो फाइल खालामदों, जाहाथे जोंनि जे दाबि जे बड'लेण्डआव बा बिटिआरनि बे जिल्लायाव गासै मोननै पार्लियामेन्ट समस्ति, क'क्राझार आरो उदालगुरि समस्ति, लोगोसेयैनो 14था एसेमब्लि समस्ति, बेखौ दानाय थाखायाव बा बेखौ दानो थांनायाव जाहाथे खुनु कारनाव ट्राइबेलनि रिजार्भेसना बा एसटि रिजार्भेसना बन्सित जानो गोनां जाया। आरो क'क्राझार लकसभा समस्तिया जेरैबायदि सिडिउल ट्राइब रिजार्भ जानानै दङ, बे रिजार्भेसनखौ जोङो बाहाल लाखिनो थाखाय आयेननि माने प्रक्रियानि गेजेरजों Honourable Supreme Court of इण्डियानिफ्राय जोङो डाइरेक्सन नागिरनानै बा इलेक्सन कमिसन अफ इण्डियानिसिम डाइरेक्सन जाहाथे बिथांमोना दैथायहरो, बेनि थाखायनो जों मोनसे इन्टारल'कुटरि एप्लिकेसन जोङो पिटिसन जोङो फाइल खालामबाय। आरो बे अलरेडि रेजिस्टार्ड जाबाय। गाबोननो बिनि हियारिं दङ, आर्गुमेन्ट जागोन बेयाव। आरो बिनि उननि समाव बे जि पिटिसननि सायाव जे सिस्टेमेटिक जि प्रसिडिउर, बे सोलिबाय थागोन। दा बेखायनो जोंहा मोनसे आयेननि सायाव जोंहा फोथायनाय दङ। आरो सिक्स सिडुल जि जोंनि बिटिआर जि काउन्सिल, सिक्स सिडुला for the interest of the tribal। Six सिडुला जोंनि माने पलिटिकेल आरो जिखिनि राइट्स दङ, बे राइट्सखौ प्रिजार्भ खालामनायनि थाखाय। दा बेखायनो कार्बि आंलं आरो डिमा हासावखौ लानानै डिफु सिक्स सिडुल काउन्सिलनि सिङाव डिफु समस्तिया जुदि मोनाब्ला, जोङो मानो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' माहारि आरो बर'नि गासै हारिफ्रा मानो क'क्राझार समस्तिखौ जोङो रिजार्भ मोननो हाया? बिनि थाखायनो जोङो दिनै सुप्रिम कर्टआव जोङो मोनसे पिटिसन फाइल खालामदों।